हेल' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननो मोनसे गोदान एप्स लानानै फैलायबाय रां खामायनो हानाय। बे एप्सनि मुङानो जाबाय टय'टा। बे टय'टाया 17 आगस्टआवसो लन्च जानाय लोगोफोर। दायो बेयाव गोबां रां खामायनानै लानो हागोन लोगोफोर। जाय बिथांमोना बेफोरबायदिखौल' नागिरो बिथांमोना बे आंनि चेनेलाव दिनै नोंथांमोना जয়েन जानानै रां खामायनो हागोन आरोना लोगोफोर। जाय गोसो गुदुं नोंथांमोन थाबैनो जয়েन जादो आरो रां खामायदो। मानो होनोब्ला जों जेसेबांनो थाबनो जয়েन जागोन एसेबांनो रां खामायनानै लानो हायो। बेनिखायनो नोंथांमोन जाय गोसो गुदुं दङ नोंथांमोना थाबैनो आंनि लिंकआव थांनानै रेजिस्टार खालामनानै लादो। दायो आं नोंथांमोननो खोन्थालांनोसै, नोंथांमोना गोसो होनानै नायलांबानो जाबाय। दायो आङो नोंथांमोननो एप्सआव फैबाय। गिबियावनो नोंथांमोना नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होदो। बिनि उनावहाय सेकेन्डआव नोंनि गोसोआव थानो हानाय मोनसे पासवार्ड बानायनानै लादो गोरलैयैनो। बिनि उनावहाय नोंथांनि नाम, बिनि उनाव रेजिस्टाराव थुदो। आं रेजिस्टार खालामखानाय, बेनिखायनो आं लगिनआव थुबाय। दायो नोंथांमोन बे सिगाङाव जा मबाइल नाम्बारखौ होदों बेखौनो नोंथांमोना होनानै होफिनदो। बिनि उनावहाय नोंथांनि पासवार्ड सिगाङाव होनायखौनो बेयाव होफिनबावदो। बेवहाय आं दा होबाय। बिनि उनाव लगिन। दायो गेवबाय एप्सआ। नोंथांमोन नायदो। दायो जोङो रिसार्ज अपसनाव थुनोसै लोगोफोर। रिसार्ज अपसनाव थुबाय। दायो बेयावहाय फैबाय। 280 दं, 495 दं, 1200, 3000, 8000, 15000 इसिबां दं आरोना, गोबां दं लोगोफोर। दायो जों एसेबां गिदिरनिखौ नांलिया, जोङो मा खालामनांगोन दा 495निखौनो बानायनोसै। मानो होनोब्ला नोंथांमोननि बेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय 495 बिदि खालामबानो जाबाय। बेनि उनावहाय टय'टा पे 2, 3 बिदि दंजोबो आरोना। नैबे 3आव हो नोंथांमोना, 3आवबा थाब जायो। मालाबा जिखुनु मोनसेयाव जायाबा मोनसेयाव नायबानो जाबाय। बेफोरबायदि खालामबानो जाबाय लोगोफोर। बिनि उनावहाय नेक्स्टआव होबानो जाबाय आरोना लोगोफोर। बेखौ आं नोंथांमोननो देखायबाय थाला, नोंथांमोना बेखौ रोंखायो सिगांफोरनि बायदि सेल टिमाव जाय बिथांमोना नांथाबना दं बिसोर बिथांमोना मिथिखागौ। बेनिखायनो दायो आं बेक थांफिनबाय। दायो जोंहा माखासे माबाखौ नायनोसै, कमिसन माबायदि मोनो माने दिनाव। नायदो लोगोफोर, बेयाव भिप लेभेल टय'टा इन्टारेस्ट दं आरोना लोगोफोर। बेवहाय ओरैबायदि लोगोफोर, 495निखौ इनभेस्ट खालामोबा जोंहा 70 डेज आरोना बियो 205 मोनो माने दिनाव। बिनिफ्राय टय'टायाव नायबावनोसै जोङो, 275 इनभेस्ट खालामोबा सानसेयाव जोङो 425 मोनगोन आरोना। 24 घन्टानि गेजेराव आरोना, बे सानसेनिल' थाखायल' आरोना। बे सानसेनो उइथ्र' खालामना लानो हायो। बिनि उनावहाय जों माखौ नायबावगोन आरो मोनसेबाव 280। बे 280आ 20 घन्टा माने 20 घन्टायाव 430 मोनगोन आरोना लोगोफोर। घन्टायाव 21 खरै। अब्ला लोगोफोर दायो नोंथांमोना नुबाय जोंहा गासैखौबो। जों बारा गिदिरनिखौ नायाखै, दङ बेफोर गिदिरनियाबो। जेरै 1099 बानायोब्ला इनभेस्ट खालामोबा बेसे मोनो 3 डेजआव 2345 माने 345 मोनो आरोना लोगोफोर। दिनाव 781 खामायो आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोन माखौ माथो सानबाय थाबावनो, नोंथांमोना जाय गोसो गुदुं नोंथांमोना थाबैनो जয়েन जादों आंनि चेनेलाव। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होखादों लोगोफोर। नोंथांमोना थाबैनो थांनानै जয়েन जाहैदो। आरो जाय बिथांमोना बेफोराव गोसो गैयै सुबुंफोरा हाबनानै जेबो मुलाम्फा गैया। मानो होनोब्ला कन्ट्रल खालामनो हायै मानसिफ्रा, थाखा फैसा थांनाय कन्ट्रल हायै मानसिफ्रा बेवहाय इनभेस्ट खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। मानो होनोब्ला बेवहाय जाय बिथांमोना गावनो दायथ' लानानै फैगोन बिथांमोनासो बेवहाय इनभेस्ट खालामनो हागोन आरो रांबो खामायनो हागोन। अब्ला लोगोफोर दायो माखौथो नायबावनो नोंथांमोन। आं दा हमाव थांफिनसै। हमाव थांफिननानै नोंथांमोना बेयाव रिसार्च खालामदो। थाबैनो रिसार्च खालामनायनि उनावहाय नोंथांमोना माइनाव थुबा बिदि नुगोन आरोना। बेवहाय 0 जानानै दं। आं दायो रिसार्च खालामबाय 1000नि। नोंथांमोनाबो 1000नि खालामनो हागोन। 1000नि खालामोबा मोनथामखौबो जों खनसेनो माबा खालामनो हायो आरोना, इनभेस्ट खालामनो हायो। अब्ला नोंथांना दिनावहाय
बुरजायैनो फैगोन आरोना लोगोफोर। अब्ला बेखिनियानो लोगोफोर, नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्टआव माबाफोर सोंहरनो गोसोब्ला सोंहरनो हागोन।